belai na hambai belai kheno wanama singsa tai kirima singsa tabuk ni ojorarok Mia 21 Agust 2022 जों कांचनपुरनि फाइचिंगो तिने कायसे program नि बागै NaiywiTongmani आ program 22 तारिख दिनै उंनानि बागै जों थाङै तंमानि जों यांगो कमलपुर तिख्लाय यांगो जों थानानि बागै लामरलायजाक हेबा जों जखन खवाय हापंलायै बेहला लायै कमलपुर अंकटी जरा सगी गांगाय आरो कायसा पुलिस बैरिकेड दंगो आ बैरिकेड किनारो बोलेरो गारि कायसा बथागजाक माल लोडिंग खालायजाक आजागाव गोबां माने दंजाक बरक जोंना नुखांबायना सार जों किसा थांनो नायांगो जोंना गेट किसा सावि रेडि आबहाय नै बरक सामानि यागलो आं सोंका बरकनो नरकला बरक थांनायबा बे बरक सावो जों कमलपुर थांनाय ताम तंनं गारिओ नै सों माने यागलो बरक सावो गुन्डाक दं आमन यागलो आं हिनका दागन फायदिदा नै बरक आनि ठीक आंबो क्रस खायनानै बरक बो आ क्रस खायमानि किनारनो सगिमान परे आनि गारिना जखन आरनि पुलिस च बरक नॉर्मल ड्यूटी बरक जेतो चेकिंग खायना नांमानि खाय तंमानि जरावो आं आ जरावनो आरो चेकिंग खायनाय रखनो साका को गारि उक्लंनि गारि बरक कमलपुर थांना फन ताई बरकनि गारि गुन्डाक दं फन अबनो किसा नायदे आं तिहनि सामान परे आनि गारि बरक चेकिंग खाय नैमान परे आनो याकारका आमन परे जों लायथांका हेबा आमन परे जों लायथामानि परे उलखै खानाका आ गारिओ चेकिंग चेकअप पुंमानि यागलो आजागाव सिद्धि हाय फेकजाकनाय माने मानखानाय जों खानाका आबनि यागलो आजागाव हयतो गोबां मानो पुलिस रक पब्लिक रक फाइलिकाना फाइलेमान परे जों यूट्यूब तै माने मोबाइल तै गोबां मानो आजागानि जे घटना नुखा अब हायख्लायाखै आजागा साना मोजंमाखै हायसे आबो जों चिनि प्रोग्राम थाङै तंफ्रो कुनो खरकसा बरक बानो सार हनै रिंखांखाय आं बनो रेस्पन्ड मारो एवं बसामानि जे संगारे किसा लायनाय आं साइमिया बिन गारि वटामो करे जस्ट गुंडा खिन सागा गायबा जे कुनो करै बरक जा बरक गुंडा व्यवसा खालायै है केबा फालिपानो सालाय मानो बा सालायना नंगो अब हाइवान सुगिना आं दाकन नै गुंडा बतामो नै सामान परे बरने आरो जे ताम मानै तंग करे अब तते साइमालिया क्या अबनो तै आजागानि गाना गिने लोकालनि बररा एमन भाबे एकटा टेंशन एमन भाबे एकटा आने मुगै बरक हामया सिलचाका अब आं व्यक्तिगतभावे बेलायखाय आनलाखि हनै वानसुगो एवं बरकने अजे वानसुग मुंनो सय जस्टिफाई खाययै बरक खरपसना सिलचामाने अब बेलायचाय हनै वानसुगो आं जेकुनो बरकनो न अबहाय जेकुनो बिबत हेल्प खायो आ हेल्प खायनानि मानसिकता बैनो बने आजागाव गुंडा खमानि बागै जापन आवश्यक साइरिना बातामबा नै सामानि परे अबहाय खाय बनो आरनि चेकिंग खाय तनाय पुलिस पर्सन रखनो सामानि खायका अब तानि व्यक्तिगत कुनो दोष करे कुनो साया करे ताई आंनो आजागाव इनवॉल्व दंगो नै किसु मीडिया रक आं जे नुकमानि बंने आबना टोटली कंडेम खायना मुसुंगो अब बरक बाय हेकेबा असामं बाय आनि कुनो जड़ित करे आं जस्ट आनि पार्टीनि जे सामु अर्थात कांचनपुर जे कार्यकारिणी बैठक 22 तारिख चलिनाय आबन बागै 21 तारिख साइरिगा आं रवानारखा आं लामाव थुनाय आयांगो नुवागांतै थाङै दामसारातै खालायाखै आं लायनान बागै नुवागांआव थुनानै बागै वानसुगै थांमानि हेबा आजागाव अबहाय घटनामन परे बेलायखैनो खा कष्ट नांखा साक एवं आरनि पाब्लिक रिएक्शन नुगै हेबा खा कष्ट नांखा आं साना मुसुंगो जनगण अबहाय माने कुनो सঠিক प्रमाण रयै हेकेबा सঠিক घटना न शिशु गयावै के बनो दोष खायमानि चाया एवं अबहाय दोषता वानसुक दोष हनिता वानसुक दं एवं आं साक बैथांबो पर्सनली के बने हामया वानसुक गया
বৈবতা ওয়ানসুক দং এবং অবাহাই ঘটনাও আং পুনো জড়িত করে এবং আমি পুনো হাট করে আং পার্সোনালি বনো পুনো সিনিয়া তামংকে সারা তীর্ফানো যত বরক আনবো সিনেও আংবো মানে বরকনো মুকচিনা অবাহাই সিনেমা দংবো অবাহাই ক্লায়াকৈ বরকনো জাস্ট কিসে হেল্প হানি যে ওয়ানসুক মং আবনো হয়তো আনিব আজাগাবো দুর্বল হানি ওয়ানসুক খানা আবন বাগে আং লাস্টলি থানারক যখন আনা ইনফর্ম খাইকা ও বক্সে কাপ খাই মানজাকমানি ইয়াকলো आं एब्सोल्युटली थानाव थांगा थाना थांमान परे बरबाय कक सालायका आनि जे स्टेटमेंट ना आं रेखा आबनि यागलो थाना रक सिखाते साइमानखा एवं आजागा आं जे आजागा कोनो इनवॉल्व करै बरक बाबा हायके जस्टिफाई खलायका एवं आं सानाय हायनो हाय पाब्लिक रकनो जतननो अबाहाय सामं बाय आं कोनो इनवॉल्व करै हयतो आं थांमानि जरावो बरकनो अबाहाय मालायै एवं बरक हेल्प सानमान बागै जस्ट किसे हेल्प खायनो थांखानि अब जस्ट बरक किसे नायनायदि बरक कमलपुरा थाना फन बंना आरो गुंडा टंग फन बंना किसे नायनायदि आमसुक सिमेनो साव aboni bagai ang abono narokno awansu dehnai sanamo jongo ang tei bara kok salia jotono na hambai